लोगोफोर मोनफैबाय पुरायाव एन्ट्रि आरोना नै जायगाया पुरा वाव गाइस हेभि भिउ पुरा मानसि जागोन आरोना इन्डिपेन्डेन्स डे नालाय दिनै पुरा मानसि गाइस नै टिकेट दानबाय नै मानसिफोर लोगोफोर वाव गाइस नायलांबाय दा नोंसोरो टेनसन गैले एबाराव जोङो टिकेट दानबाय लोगोफोर बेसेबां लायो 50 थाखा लादोंमोनला 50 बेखौ दानाबाबो जागौमोन दां बिसिना वाव गाइस नैथि भिउआ जोबोद मोजां जाना दं माथो ओइ दालाङा ओइ बेयाव मोनहैगोन आरोना गोदाना हा जानाय लोंनाय मानाय बावनो लोगोफोर नै पुरा वाव वाव बेसांसोलै ब्र बेसांसो नै आइनेलि बोरै मोनदों बोरै मोनदों फैनानै दा नै गोबां फैदों मानसिफ्रा बाब्रै बाब नायनो हागोन नै हाजोआ डाइरेक्ट बेयावनो नायना हाजोआ डाइरेक्ट लागा पुरा लागावथारो आरोना मानसिफ्रा वाव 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 गाइस मानसिबो दिनै फैबाय इन्डिपेन्डेन्स डेआव पुरा आं बेबायदि मानसि जागोन सानाखैमोन आरोना पुरा नै पुरा हाग्राया जोबोद मोजां गाइस